सनाफोर नै जोंहा दखानाव फैनाया माबा साफोन साब लादु ओमफ्राय नै मा जादों गोरलै गथ'फोर सानैबो देनजार फालिखा ओमफ्राय मा प्लेन बनायदों नायलांदो नायलांदो गोरलै गथ'ना मानसि नायलांदों नों बेदरा सानैबो जानो लुबैना दे रावबो बरिया गोथावखा थान्दा गरमाव जानो मोजां बरिया मैदेर जानानै दं आङो लोगोफोरना एसे मोदोम गिदिर नुदों अयथासार मोदोम गिदिरखा नुवाखै बेजों आंजों माबायदि जेबो गैया सानैजों जानायखौ खम खालामथिनो लोगोफोरा बिराद जायो आयौ जागौबो जाया सयथिबो आंथ' आं जिउनि जाखायो नालाय ओंखायनो हारसिं आरोना लोगोफोरा हारसिं हरनाङा फुङावबो जाया मोनायावबो जाया सानसुआवल' जायो आङो बार जानोसै होमबाबो अयथासार मोदोम गिदिर नै थाबायगासिनो बेरायहैनो जोङो बेरायहैनो मा खनखो इयो खनाखै दख'नानि गुरो आंखौ जोबसिन खालामो बैयाव थांगोन जों हनै बैयाव बारा गोजान जाया जोंनिफ्राय जोंहा एसे 10 मिनिट 20 मिनिट लायो आरो मडेल कलेज होनायखौ मडेल कलेज खाथियाव थांबा देखायसै बाय फाइनालि मोनफैलायबाय मोनफैमारबाय नै जों